खुलुमबाय स्टुडिय'आव आंखिनि ब्रह्म फिन आरोबाव बिपिएफनि सा 97 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जादों। आथिखालाव इउपिपिएल दलाव सानफ्रोमबो जगदान जाफैबाय थानायखौ जों बयबो नुनो मोनबोगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो निसिमायाव सा 97 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल दलाव जगदान जादों। मिरु इउपिपिएलनि नेहाथारि बिना गयारिनि नाजानायाव मालि बिथा बिजनेसनि सिङाव बिपिएफ हान्जानि गासै सा 97 सोद्रोमाफ्रा इउपिपिएल हान्जायाव जगदान जादों। बे जयनिं हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म आरो मिरु इउपिपिएलनि सासे नेहाथारि बिना गयारि बिथांमोनहा बाहागो लादों। थारैनो आथिखालनि सरकार एबा इउपिपिएल सरकारनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै लोब लोब रायजो राजाफ्रा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जायाव जगदान जानो ओंखारबोदों होननानै फोरमायदों मिरु इउपिपिएलनि सासे नेहाथारि बिना गयारिया। दिनै निसिमा कन्स्टिटिउसननि सिङाव थानाय मालि बिटा बिजिडिसिनि सिङाव जे दलिहाल नर्थ दलिहाल होननाय मोनसे नेपालि गामि बेयाव दिनै जयनिं हाबाफारि लानाय जादों। बे जयनिं हाबाफारियाव जोंहा मानगोनां बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारी सार आरो लोगोसे मानगोनां इएम राकेश ब्रह्म सार बिथांमोननि नुजाथिनायाव दिनै बे दलिहालाव जयनिं प्रग्राम लानाय जादों। बे जयनिंआव गोबां रायजो राजाफ्रा गावसोरनो इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै दाखालिसो थांनाय सनिबाराव बिथांमोनहा आंखौ हांख्रायहरनायलाय जयनिं जानोसै जोंबो इउपिपिएलआव होननानै आंखौ हांख्रायहरलायनाय आङो बिथांमोनाव नुजाफैनानै रायज्लायफैदों रायजो राजाजों आरो लोगोसे सासे फोरोंगिरि आजिरा मोननाय एलपि स्कुलनि सासे फोरोंगिरि धन बाहादुर भले होननाय बिथाङा गावनो कमप्लिटलि गावनि गामिया बिपिएफ दोलोआवमोन। बिथांमोना गावसोरनो गोसो खुसियै मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि मावनाय जि रायजो राजानिसिम जेरैबायदि अनसुंथाइ होनांगौ, जेरैबायदि रायजो राजाखौ सिबिनांगौ, जेरैबायदि हाबाफारि लानांगौ। नै मैयासो थांलायबाय गोबां 900 जन साख्रिआवला बिथांमोना साख्रि मोनदों आरो दाखालिबो होनाय जादों। दिनै मैयानि दिनाव जे साख्रि मोनबाय बिथांमोनहाबो जोबोद गोजोननाय दङ जे थाइसेबो थाखा फैसा लायालासिनो इउपिपिएल दोलोआ बा नैबे सरकारा प्रमद बर'नि दैदेननाय नैबे बिटिआर सरकारा साख्रि होदों। बेफोरखौबो मोजां मोनदों रायजो राजाफ्रा आरो बिथांमोना गावसोरनो हांख्रायनानै आंखौ जयनिं जानो लेंहरलायलाय आं नैबे हाबाफारिखौ दिनै खालामनाय जादों। बेयाव 97 सुबुङानो जयनिं जादों। नाथाय जोबोद दुखुनांथाव बिराद अखा हादों। अखा हानायनि जाउनाव रायजो राजाफ्रा आलदा आलदा न'आव हाबसोनानै थानो गोनां जादों। खौसेथिखौ नुनो मोनाखै। अब्लाबो जोंनि बे जयनिं हाबाफारिया जाफुंबाय। बेनि थाखाय आङो जाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल दोलोआव जयनिं जाफैबाय बिथांमोनखौ आङो इउपिपिएलनि जानानै गोसो गोरबोजों बयखौबो बरायदों आरो मिजिंथिदों बिथांमोननिसिम जाहाथे बिटिआर गभर्नमेन्टआ जेरैबायदि अनसुंथाइ होनांगौ बे अनसुंथाइखौ आंबो बिटिआरनि जानानै बा इउपिपिएल दोलोनि दैदेनगिरि जानानै जाहाथे बिथांमोननो होनो हायो आं बेखौ मिजिंथिदों। जे रायजो राजाफ्रा आरोबाव प्रग्राम लानो थाखाय आरो रायलायबावदों। गुबुन गुबुन गामियाबो आरो हांख्रायबावदों। बिदिनो थिग बावैसो उनाव आरोबाव गोबां जयनिं हाबाफारिखौ नुनो मोनगोन रायजो राजा आइ आफाया। दिनै आं बेखायनो रायजो राजा आइ आफानिसिम मिथिहोनो नागिरदों जे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा जेरैबायदि गाव मावनो थाखाय थांखि लादोंमोन, हाबाफारि लादोंमोन, ओरैबायदि मावगासिनो दङ आरो मावलांबाय थागोन। बिनि थाखायनो रायजो राजा आइ आफाखौ बयबो गोसो होनानै जाहाथे
बा प्रमद बर' सारखौ मदद खालामो बिनि थाखाय रायजो राजा आफाद